जोंनि बे एपिपि दोलोखौ खनसे खनबाबो जोंखौ मेजरिटि देरहानो थाखाय खावलायो। रायजो राजानि अनसायनाया बेनो जोङो जेब्ला एप्रिलनि 2025 एप्रिलनि 2 तारिखआवहाय जेब्ला जोङो बे दोलोखौहाय दाजेनो बे समावनो जों गोबां लैहोर लैहोर रायजो राजाखौ मोन्दों आरो बेनि अनगायैबो जों जेनाखि राजनितिक स्टार्टारफोर जे राजनितिकनि नियम नितिफोर बे नियम नितिफोरखौ जोङो मोजाङैनो जोङो खालामबोदों जेरै डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि बुथ बेफोरखौ जों गोरलैनो दानो हादों रायजो राजाफोरनि मददावहाय दा बे हिसाबैहाय जोङो रायजो राजानिफ्राय गोबां जायगाफ्राव थांदों जोंखौ गोबां रायजो राजाफ्रा अनसायदों जोंखौ आरो जोंखौ जों बे समसिमहालागै जों गोबां जायगाफ्रावहाय थांनो हास्लाबाखै सर्ट टाइमनि थाखाय बेनि थाखायनो जोङो माखासे जायगाफ्राव जोंखौ लेंहरबाय थादों दिनैसिमावबो लेंहरगासिनो दं जोंखौ जोंनाव मानो फैयाखै गोदान एपिपिया जोंनाव मानो फैयाखै बेफोरबायदि जों अनसायनाय मोनगासिनो दङ आरो जोंखौ लेंहरबाय थादों जोङो जों दर टु दर थांनानैबो जों दिनै लोगो हमनो थांखि लागासिनो दं आरो एपिपि हिसाबै जोङो खमसे खम 23 मासिखौ मोनगोन आरो जों मेजरिटि लानानैहाय जों सरकार दागोन जों बेखौ आसा खालामदों। जोंनि थांखिया गोजोन खौसेथि आरो जौगानाय बेखौ लानानै जोङो दावगाबाय थागोन।